नै एबार लास्ट मेला आरो दिनै नै एसे केक खालामनि र' आजा बाबा लास्ट मेला दिनै नायनो फैबाय दे जोंहा भिडिअ बानायलायबाय आरो आङो लास्ट मेला नालाय नै नायस्रानो फैबाय जोङो नै एसे भिडिअबो लाबाय आङो नै सारमाखाफोरखौबो लाबाय आं नै जि माबा नायनो बिमानैमोन सेल्फि लानायखौबो होसिगोनलै आङो नै सेल्फि लागासिनो जि मानसि जाखादों नै बेसेबा मानसि जाबाय दं लास्ट मेला नालाय नै आंखौ सोमावनो दे ओमफ्राय हासिगोन जि मानसि आयै दोमै नै नै फिसाजोआ सना नायलायबाय जोंहा नै गाननायनि अनगायै मा दं नै भिडिअ बानायलांनोसो आङो जि फिरखा दिनै मानसिफ्रा बेसेबा फिर बेसेबा बे खर'जों खर'ल' नुयो आरो नै बेफोरावसो बायनांसिगोनलै एब्रेलायनोनो जायगा मोनला माथो थैखागोनसो बायद'मोनखौ लोगो मोनबायहाय नै लोगो मोननो र' फिसालाया गारि गाखोलायबाय जोंहा नै गाखोनायल' नै नै फिसालाखौ नायनो हागोन र' नै मा गाखोगोन नैनो बाय बाबा गराय गाखोदों मोजां मोनलायदों खोमा बिसोरो बाबा बाय बाय न बाय गासैबो 50 थाखा गोजा आरो नै गथ'फ्रा जि मोजां गाखोदों नै आयै मानसियानो नै बेसेबा बुरजा नैनो मानसियानो नुवाखै केकसो मोनजालायबावसिगोनलै नै बेसेबा फिर आयै नै खर'जों खर'ल' नुयो दिनै जायगायानो गैया नै केक होलायबाय जादो जाखौनो बाबा केक होलायलायबाय नै बेसेबा मानसि नै जायगायानो गैया नै खर'ल' नुजोबनानै दं नै केकसो मोनजालायबाय नै जोंहा केक हादों नै मेलायाव केक हादों नै কি খাজাও যাম মায়া খাওয়া রিকো হরাং নে কি খাজাও যাম হর হাত কি খাজাও হই केक जालायलायबायसो नै बार्थडे मालिक माबानि बार्थडेनि केक मोनजाबाय जों मेलायाव फैनाया रेसनाफोर जि जाखादों नै बिमानै मोनहा नै फिसाजो ओमफ्राय लाजिनानै दङ नै बार्थडेनि केक जानो जोंहा नै फिसालाया जि जाखादों मेलायावनो बार्थडे केक मोनजालायबाय जासनाफोर नै जासिगोन आरो नै गोथाव बेसेबा मानसिखायै नै नायनोनो हाया आरो खर'ल' नुयो नै सनाफोर बार्थडेनि केक जानोसै नै केकजों मिस्टिजों मोनजालायबायसो जों नै बार्थडेनि केक जानो नै बेसेबा मानसि जाना दं नै जायगायानो गैया आरो नै बेसेबा फिर नै मानसिनि खर'ल' नुबायहाय नै 100 rupees
เย้มีตลาดเลยเลิกก็มาค่ะก็เลิกก็หมดตอนไหนมีตลาดมีแต่มาในร่างบ้าไอ้พี่ฉันอะไรก็มากันให้เสร็จแล้วพี่จะขัดกันให้เลยลาโนโซเปียร์เลยเบสเซบ้าพี่เลยโคโรโลนุยดีเลยอายุเทขัดกันเสร็จเลยวิดีโอมาในนี้ได้สักขัดอะไรอย่างเนี้ยเลยเบสเซบ้าพี่อายุลาสเมลาอะไรเลยहाबायगासिनो फिसाजो फिसाला नै जमा जमा फिसाजोआ बोरै जालायदों जोंहा भिडिअ लागासिनो हामथायनि थाबायलांगासिनो सना रुफा नै जि मोजां मोजां दंखायो नै जालायबाय नै फिसालाया जोंहा টিকিট মাত্র 50 টাকা দেখে যাও जालायबाय এদিকে জলদি টিকিট দাও এখন চালু হয়ে যাবে যারা সেকেন্ড শো দেখবা সামনে দাঁড়িয়ে দেখবা তারা সেকেন্ড শো টিকিট নিতে থাকো চলো যারা সামনে দাঁড়িয়ে দেখবা এখন দেখতে শেষ হয়ে যাবে এটার সময় লাগে না দাদা টাইম লাগে না যতক্ষণ দেখবে মন ভরে যাবে যত সময় দেখবে মন ভরে যাবে চলে আসো टिकट केटे दाओ सीट पे हमें खिलाया उसका नीचे बम था और बम से इसलिए उड़ाया गया है कि ये गोली में का दम था सड़क किनारे इसलिए जलाया गया है क्योंकि लॉकडाउन के टाइम था और शमशान घाट में लाशों से पूरा जाम था बेसेबा मानसि फैगासिनो दासो दा थांनो ओंखारबाय ओमफ्राय दा थांसिगोन बेसेबा फिर बेबायदि फिराव मेला जानो हाया नै सनाफोर नै थांसिगोन जा नै दासो दोमै फैगासिनो मानसिफ्रा बेफोरो गागोसिगोन एबार बेसेबा फिर नै थांनो ओंखारबाय जोङो नै हाबानिबो थुमथाम दामदों बेबायदि मेला नुफेराखैमोन आं बेसेबा फेसना हाय सनाफोर न' मोनफैनाय लोगो लोगो आङो भिडिअ बानायलायबाय आरो मेलायाव थांदोंमोन बेसेबा फिर होंगो दोंगो जायगायानो गैया आरो जोङो माने थाब थांखादों नालाय जों गथ' गोनां बेबायदि 11टा 12टा 10टा जानो हाया नालाय ओंखायनो जोङो थाब फैबाय आरो बेसेबा फिर 8टा 9टासोआवनो बेसेबा फिरखा आरो सनाफोर दाथ' आरो सिंगारफोर फैगोननो मिथिया आरो सिंगारनि नामखौबो ओमफ्राय बेसेबा फिर जाखागोन आरो सनाफोर जों फैबानो लामायानो जायगा गैलायलायि एरसोनो जायगा गैलायलायि आरो सनाफोर बेसेबा दोमै मोस्रोमफोर बायदि बेरेफोर बायदि जमा आरो लांदां नै बेखौनो बायनानै लाबोदो आरो अर जोंलायलायो आरो नै लाइटनिनोलाय सोमालाय माबा
नै बेखौ मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे ओमफ्राय जोंहा लाखि आरो नै बेखौ मोनसे लाबदार ओमफ्राय जोंहा लाखि आरो सनाफोर जोङो मेला जानो थांबाय बार्थडेनि केकसो मोनजाबोबाय आरो सनाफोर मिनिथावाबो रागा जोंथावाबो बार्थडे मालिकआबो बिराद बोरायनाय ना मा मिथिया आरो ओमफ्राय सोरनिबा बार्थडे होननानै जोंनो बार्थडेनि रहाननि बार्थडेमोन आरो बेसेबा गिदिरमोन केकआबो ओमफ्राय जोङो बार्थडेनि केकबो मोनजाबाय मिस्टिबो मोनजाबाय आरो सनाफोर बेखौनो जों गोजोननाय मोनबाय आरो सनाफोर बेबायदि मेला थेलायाव जोङो बेबायदि बार्थडेनि केक मोनजाफेराखै नालाय ओमफ्रायनो बिराद हेपि मोनदों आरो सनाफोर भिडिअखौ आङो बारा गोलाव खालामला सनाफोर दोनथ'नोसै बाय बाय